बाबा नैबे भगबान दोननो मोजां जागोन बियो नै बे ग्लासनिजों बेजों नैबिदियाबो मोजां जागोनथ' दंफां स्टाइल हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल दा नै आङो दासो नोंथांमोनजोंहाय माने ब्लगखौ स्टार्ट खालामसै होननानै सानलायबाय दहाय फुंनिफ्रायनो जेबो खालामनाय जायाखै ओंखायनो नै आङो सिरि मावनांगौ आरोना दा फिसाला उन्दुगासिनो थारमाने आङो दा लान्च खालामनो नागिरदों दा लान्च जानोसै नै गगा मोननाया बोरैबा मोननानै गन्थंआनो गोथे जानानै दङ नोंथांमोनजों रायलायनाया माबायदि फुथिसारखोथाय गगा मोननानै दं दाबोनो जानो गोजां बोथोरबाथाय बिदिनो आंना एसे गुसु जाबानो गगा मोननो नागिरो ओमफ्राय नै ओंखाम जानो नागिरदों आङो दा लान्च खालामनानै लानोसै फिसाला उन्दुनाय समावनो ओमफ्राय दा नायनोसै आरो नोंथांमोनजों मा शेयार खालामलांनो हायो दिनै खालामलांसैलाय आंबो आइडिया गैया दिनै मा खालामलांगोन मा खालामलाङा थ' नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय आं जाग्रोनानै लानि र' मा ओंख्रि दं नै नायदो लासै खालामनांगौ फिसाला उन्दुगासिनो आयौ थोरसि बख'नाया दसेनो सिरि मोनो थारमाने उन्दुफायाबाथाय जै थाफाया बिदि एसेल' माबा जानांगौ साउन्ड जानांगौ बा साउन्ड जायाबाबो ओरैनो दसे टाइम बाना ओंखायनो थाब जानानै लानांगौ जायो आरोना आङो दा थाब खालामनानै लानोसैलाय आं ओंख्रिया नै मैथा फिथाइयानो जि साइज नुखाबाय स्टेपनो मैथाजों नाजों ओमफ्राय बेयाव दं नै दालि दुन्दिया होलायनाय दालि बिराद गोथाव साइजखा खर'आ मोनसेल'खा ना आं जानोसै खर'खौ होनबा नै लोगोफोर लाबाय आंबो बाबायाबो जानोसैनो नै आइयाबो जागासिनो नै आंबो लाबाय ना मैथा ओमफ्राय बानलु थफा जाग्रोना लानोसै Mami, enak खोब गोजाङो नै न'आवनि फान्थाव बेखौनो न'आवनि फान्थाव औ फान्थाव औ फान्थाव दान संनांगौ औ संनांगौ बेखौ संनानै जानोसै दे मिथिबाय औ नाम होननानै संनांगौ एव होननांगौ औ नै हाबानि कार्ड होफैदों सोरबा नायनोसै आं सोरनि दा हाबानि सिजन नालाय खालि हाबाल' हाबानि लाब्रा जानो लुगैबायहाय सोरनाव मोनजाबावगोनथाय माला मोनजाबावगोन एबार सिजोनाव दाबोनो हाबाखौनो जानाय जायाखै नै बिराद मोजां बानायदों कार्डआबो जि समायनाखा जा मोजां नुदों मा होनो बेखौ मा होनो फाथाव मोनानि जानाया बेनो जासिगोनलाय जोंना फान्थाव एवनाय बेसन होयो आयै थोद नोंनाबाथाय दुस्थ' मानसि नायगोन मायाव जिरायदों आयै मराया गोलैगोन फैदों ओंखाम जाखानोसै आमसो होनदों ओंखाम जानोसै फैदो ओंखाम जाहोग्रोसै नोंनो ओमफ्राय दा ओंखाम जाखांनानै बेहा जै नै बाबा फैबाथाय बेरायनो लेङो बियो बेलासियाव सब समाय बेरायनांगौ बेना ओमफ्राय जै बेरायनो मोननांगौ माने गाबखेंबाय थागोन ओरैबायदि जाखायो ओमफ्राय लांथारनांगौ जायो आरोना सामफ्रामबो ओमफ्राय बेखायनो थाब जाहोग्रोनानै लानांगौ ओमफ्राय जै बाबा फैबाय थांनो नागिरखायो बियो ओमफ्राय एखमबा जास्लाबनोनो मोना ओरैबायदि लेङो गाबग्लुंलाजोबखायो हब्रानो जाहोग्रोनांसिगोन बेखौहाय बेलासिनि नै मोनानि ओंखाम डाइरेक्टनो दहाय फुङाव जानायल' ओंखामा ओमफ्राय माबायावहाय सानसुआवहाय सुजि जाबाय बियो दा नै मोनायावहाय जाहोबावनांसिगौ बेखौ जाहोग्रोनोसै होमबा जाग्रोसै ने ओंखाम जानोसै दा जानोसै दे दौग्रोसै आङो
नै जा मोजां नुहुरदों अखाफोरा नायसाय जि मोजां अखाफोर ओमफ्राय हाथरखि ओइ खाथि गोजौआवहाय जा मोजां नुखादों नै दा बायरायाव थांनो नागिरलायबाय बेलासिनि बेहा जै ओंखाम जाखांबाय बिबौ फैबाथाय खालि बायरायावल' थांनो आरोना दा बेखायनो दसे लानानै फैनोसैलाय थांगोन दसे थांनांसिगोनलाय आरोना नै औ नैबे दखानावहायनो नैबे दखानावनो लांदोंमोन नालाय आं आलमारिखौहाय बेखौनो बाबायाबो लांबावनो लुगैदोंनो गावहाबो सि सोनानै दोननो ओमफ्राय नायफैफिनबावदों नै बेयावहाय नै कालारखौनो माबा जायो बेहा कनफिउस जायो कालारा आं लांनायजों एसे जुदा होनबाय आङो नैबे एसे गोजा गोजासो नै नुवाखै नोङो आंना बे गोसोमहांसो दा कालारा र' बेयावबो बबेबा कालार बेलाय आंना नै बिदि कालार नै बिदि कालार औ ओमफ्राय बेयो नायदो बे गोजा गोजाखौ गोजा गोजासो दा बेयो बिदियाबो जायो एखे जिनिसा ओमफ्राय कालाराल' एसे आलदा नै बियो गोजा गोजाहां आंना चक्लेट कालार ओमफ्राय बे गोजा गोजा दङ बेखौनो दाख्लै नायनानै थांखांखाबाय आरो कनफिउस जाबाय थायो आंहा गोजा नङा होनबाय थानायानो ओइ ओमफ्राय लाङो नङा दिनैथ' लाङा जायखिजाया बेबो एखे ओमफ्राय कालाराल' आलदा नै बेहाबो थिलेबलेबनो नै बेजों बेहा गोजौआव बिदि दं ओमफ्राय गाहायाव नै ओरै ड्रेसिं आयना ओरैजोंबो दं नै जुथा दोननो माबा दोननो मोजां जागोन बियो आयौ हनै बाबा बोखांलांजोबबाय नै बेजों कालार मोननै बेहा ओमफ्राय नै बिसोर नै गिदिरलायबावसो नै बेबो गिदिरलायबावसो ड्रेसिं आयना मोनसेबो बेयावबो गैद्रायै नङा जोंनावबो जिनिसफ्रा बांद्राय बुरजाबो गैया नालाय एफाराब माने कनफिउसबो जाया आरोना बेयावहाय बांद्राय बुरजा जिनिस नुबासो कनफिउस जायोना ओंखायनो जोंनि बायदि बेबायदि फिसायाव बायनायानो मोजां आरोना बांद्राय कनफिउजन गैया ओमफ्राय एफाराब गाज्रिद्रायबो गैया मोजांखौनो मोनो नै बेहाथ' नै आंबो जानला मोनलासो फैयो हावाइ सेन्देल गाननानैनो फैलाबायो नै बेयाव भगबान दोननो मोजां जागोन नै देनां फैसा थाबा लागोन आं बिदिखौ ओरै खोबनानै दोनसै बेयावहाय आरामनो भगबान दोननो नै बेयाव जिनिसफोरखौ दोनजाबाय ओमफ्राय एंगारनो दा खालाम एंगार औ नै मोजां जिनिस दंहाय नै बे मा जाखो मा एखे बेजोंहाय ना मा जाखो बेजों एटाच नामा एटाच नङाना बियो नैबे आलदागोन औ बे आलदागोन बाबा नैबे भगबान दोननो मोजां जागोन बियो नै बियो भगबान दोनग्रा ना भगबान दोनग्रा औ मोजां हनै मानसियाव फै थांलायखो कालारफ्राबो मोजां स्टेन्डार्ड नै बिसोरबोथ' नायगोन नै बियो मोजांनो नै बे गोजौजों बे ग्लासनिजों बेजों मोजां आरोना माबा ज' बियो ओमफ्राय नै बेहा ग्लास गैया बेबायदिल' ओरै बेबो मोजां नुदों नैबे मोनसे बै मोनसे कालार बिदि नै बेबो मोजांबावसो ड्रेसिं आयनाया नै गिदिरनो नै बेयावबो दोनग्राया बिदि बे कुसुगाव बाजारावनो बियो नै बेयावनो दखाना नै मालिकआ बेनो दखानदारा बेनो दखान आंखालजों बुजागोन नोङो हनै बाबा
बेयावबो नै कालार मोनसे दंबावो बे भगबान दोनग्राया बाव बे मोनसे कालार बै मोनसे चकलेट कालार ओमफ्राय मोनसे लाइट कालार जाहैबाय बियो ओमफ्राय नै बेबो बेहाबो नै बेबायदि नै मा दोनग्रा जागोनथाय बुजियासै आङो ना हरैजोंसो दङ सिनायासैहां बेखौ ना बिदिनो गोजौखा जाखो नै बिदि गिदिर गिदिरबो दं आलमिराया बिदिबो दं बिदिया दाम गोसासिन खोमा दाम गोसासिन जागोन आं लांनायनिफ्राय आंनियाथ' नै बिदियाहाय नै बिदि लांनाया नै बियो नै बिदिया नै बिदियाहाय 4700 लादोंमोन नालाय बियो बेबो गाज्रि नङा नै कालाराहाय मोजां दा बेखौनो लायो ना मायो बाबायाबो लांनो लुगैदोंनो नै टेबोलाबो बिदि दं नै टेबोलबो बियो कालारा नै मेरला कालारनि दङ फिसा फिसा टेबोल नै मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै कालारा बिदिया ओमफ्राय आन्दायबाय आङो मानसिफ्रा अफाय थांखो बिबौ फिसौआ अफाय थांखोथाय आन्दायबाय आङो सोंदोंमोन आं दखानदारफ्रावबो बबेजों थांनाय नुहास्लाबासैनो नागिरहैसैसो आङो बिसोरखौ र' दखाना नै बे थिनालियावनो दङ बेयावनोखा साइडआवनो खाथियावनो ओरै फारसेजों बेकारि जाबाय ओमफ्राय फारसेजोंनो बेनि दखान बायदिसिना देलायग्रा आरिबो मोनजोबो आरोना बेवहाय बेयावसो थांखो नामाखै बिसोरलाय नाय मानसिफ्रा जुथा दखानावसो थांलायबाय मा नागिरफैखो लाबाय नै लोगो मोनबाय এটা আপনার এই সপ্তাহে আরো 3টা কালার আসবে ওইটা ওইদিন ফেনার মতন কালার আসবে সেম কালার ওইদিন নটা এই যে দেখেন আমি কালকে আমাকে ভোট পাঠাইছিল ফটো এটা এই কালারের মধ্যে কোনটা सेम कालार लानोसै आलदा लानोसै नोंहासो आलदा लायो ना मायो आरो आलदा कालार আছে নাকি এই যে একটা হ্যাঁ এই যে একটা এইটাতো আছে না এদিকে नै बेबो मोजां ना बाबा बैयो नैबेबो मोजां ना ना नै बिदियाबो ना मोजां আরো আছে দেখো এই যে একটা কালার আছে नै এই যে এরকম আছে এই যে बेबो मोजांथ' बाबा नैबेबो नै बिदियाबो मोजां जागोनथ' दंफां स्टाइल आरो আছে এদিকে नै मेरला कालार दं बाबा होमबालाय नोंहा आलदाखौ लादो एसे औ দুইটা দুই কালার নেন একই কালারের কেন औ এই যে আছে এই যে কালার আছে এটা এই লাইট কালারটা না লাগে এটাও লাইট औ এই যে একটা এইটা তোমাদেরটা নাকি ও এটাই আছে নাকি এটা সেম ছিল না এই যে এইটাই নিছিলেন এই যে একটা এটা बे दङ औ होमबालाय नै बाबा কোনটা ছিল नै बिदियाबो मोजांथ' बाबा नैबेलाय माबायदि नुदों बेखौ लाया नैबेखौलाय लाजायो नै बियो दंफां बायदि बेखौ लानोसै बे ओमफ्राय नै बेखौ मोजां मोनबाय ओमफ्राय नैबेखौलाय नैबेखौ लाला माने बेयावहाय माबायदि कालारखौ लानो बबे बायदिखौ लानो बेखौनो खालामनानै हरगोन बेखौनो देखायबाय थादों आरो आंकोलाहाय गोसोनि नोङो बासिनानै लानो हाबाय माबायदि स्टाइलखौ नांगौ माबायदि कालारखौ नांगौ बेबायदि आरो आखाइ जा थ' थांसै नायगोन फैनानैबो ओंखारला हनै नाहरलायबावदोंसो बियो ओंखारला बियो फैद' ए लोगोफोर होमबा नै सफैफिनबाय जोङो बिदिनो माबायावहाय दसे बेखौनो नायबाय अर्डार होबोबाय आरो ना बबे कालारखौ लानोहाय बेखौबो माबानोसै बिहरसै होननानैहाय बेखौ अर्डार होबोबाय थ' जायफोर खाथि खालानि बेयाव बायहैनो हागोन मेरला भेराइटिस मोनो आरो ना मोजां मोजांबो दङ गाज्रि गैया ओमफ्रायहाय मोजां आरो ना रेन्जनि जोंनि थाखायबा बेयावनो बे जायफोर कुसुगावनि मानसि मिन्थिखागोन बबे जायगायावहाय बे दखानाहाय टार्निं माबा गोलैखायो थिनालि गोलैयो बे जायगायाहाय ओमफ्राय बाजार गेजेरावनोखा बेयावनो बायनो हागोन आरो ना थ' बेखिनियानोसै लोगोफोर दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन होमबा बाय बाय थेंक इउ फर वाचिं